ओइ सुवा गाल हमदोलाय ओइ हमदो होनदों हमदोलाय बोरै मावो आयै हमदो गासिबो मुफुर नायग्रा गोजाजोब मुफुरा माला फैयो आरो दहाय फुङावनो दंखायोमोन ओमफ्राय माला फैनायमोन बेखौथ' मिथिला ओमफ्राय दंबायखायोमन आरो बेसे गिदिरनो सैमानिफ्राय एसे देरसिन जागोन होनदों आंबो नुवाखै दाबो डिपार्टमेन्ट फैबावबाय माने बेखौ नेटजों हमाबा जानाय नङा बेखौ नेटजों हमनांगोन जानो नेट लाबाय जानो हागौ नायसै ससखेबो नै मुफुर फैदोंनो मुफुर बाहाबोरो बोरै बथ'नांगौ पार्सन नाहरबा बोरो मुफुर फिसा फैदोंनो मुफुर फिसा बाहाबोरो बाहा बबाव फिसा ना गिदिर ए हनै होदो खेद्राय नङालै नै मुफुरा ओइ बे गोसोमसोमा बै आं दा हमबा होनसै फरेस्टफोर फैबाय बिसोरखौ लांनो हमनो बाहाय मारै थाफैया बेलाय आसुरिक दे आयौ थारमाने नै मुफुर नायग्राजों गासिबो मानसिफ्रा बिराद बुरजा फैबाय डिपार्टमेन्टनि मानसि फैसै हनै डिपार्टमेन्टनि मानसि फैबाय सोर मानसिखौ ओइ बियो गिनानै माबागोन ना ओइ जे लाबोगोन ना लाबोआखै इसोरलाय जे लाबोगोन ना डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बैलाय हौनै बे गोसोमसोमा जानाय नङा होसोलाबायनो हागौ थिग गैया मुफुर फैदों लोगोफोर डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा हनै डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बेले गिदों औ माने डिपार्टमेन्टनि मानसि फैदों ओइ नेट आनिसो ना नेट आनिसो नाखि अ नेट दे धुलिबो लायो नहले नहबो आरो मोजां ना नेट लाबोदों नेट दंबा नेटजों माबानांगोनथ' नै मुफुर नायग्राफ्रा बरिया मोजां नुरा होथेयो सिङावसो ना जाला जाला थाना मिथिबायना मुफुरा बारा गिदिर नङा आरो दा नुगोन र' दा नुथ'वाखै बारसिन जागोनलै बारसिन जागोन ओरै नुवा ओमफ्राय नेट गैयाबा बोरै हमनांगौ बिसोरो हा फाग्लासो जागोन मोनलायबाय नै मुफुर नायग्राफ्रा हा बारा गिदिर नङा फैयाखै दाबो नै बिजोंसोलै बैजोंसो सोर नुसुना बेखौ सोर नुसुना बिलाय मानसिफोर दं नालाय हौखौ जादों हौनो बुरि थारमाने बे मुफुरा फैनानै लामायाव फैनानै मा खालामदोंनो नै बेखौ जादों बे उरिखौ नै बे उरिखौ बुरना जादों माबाया मुफुरा नै थारमाने उरि जायोना मुफुरा बे आरो बेखौ जादों दा बेखौ बुरना जादों दा नुवाखै माला फैखुमाना थायो दहाय फुङाव नायनि माबायदि हमो मुफुरखौ आंसो नेखायसो उन्दैफ्रा बोरै ग्राफ्रा हनै खारजोब्बाय फैलाय अमा फिसा बायदि हमबाय हाखराव माबानानै हमनो मोनबाय आरो मोजांनि बाथ्रा होमबाथ' बिनि आरो लोगो दंबावो बियो बिनि लोगो दंबावो बायदि मोनबाय आङो होमबा थाबावनो हागौ आरो थागोन बिनि लोगो थाबावगोन आवगायावबो अजगर जिबौ मासे हमनानै हरखांबाय ओमफ्राय नैबे नैथि खेब
नङा गावबो मेंखाबाय हाला मेंनायखायनो माबादों अरनो नागिरलाबायदों हमलाबायदों ओइ खोमोनफ्रा हरलै थोच माबा नायग्राफ्रा औ ओइ जे लाबोआखैबा बारसिननानै हमदो ओमफ्रायथ' गैया बारसिना हमनो हायोलै बारसिन हमनो हायोलै ओइ आरासिबा बारसिनलाय नुबाय देलाय बारसिननानै हमलाय खर' नायनानै बारसिनदो बारसिननानै हा होनबानो जाबाय दा दा बोरैबा खारलागोन होग्रोसोलै सोर हमनो सेस्था खालामना खारबानोथ' जेकेट रोजा गाननायबा ओरै गोलैलागोन सिखा लानानै नोंहा गोलैलागोनसोलै खारबा बेखौ खारो गस्ला लंपेन्ट जेकेट मोजां गाननायबा बारसिना हमनो हागोनदां हायोलै गावबा फासयफिननो गोरलै नालाय बोरै थांखो हा हगार उन्दैफ्रा ओइ उन्दैफ्रा दाना खाथियाव बोरै खारखो हा बारसिना जाबाय दहायनो होनदां बिदि ओइ हला ओइ उन्दैफ्रा नोंसोरो बेला बिदि आरोना नै ओरै खारदों औवायाव आरो उन्दैना होसोरा जाबाय एसे गैयाबा बोरै जानांगौ आयो जालालै जे लाबोदो जे हनै बेला नै औवायाव बारा गिदिर नङा अमा फिसाजों समान ओइ बेखौ हमनांसिगोनसो ओइ आरास नोंसोर माखासे सोरदों हा बारसिननायखौ मिथियाखै हनै दै बारसिगोन हमदो ओइ सुवा गालबो हमदोलाय ओइ हमदो होनदों हमदोलाय बोरै मावनांगौ आयै हमदो नारसिनदोलाय आयै ओइ आबौ गरसेन आसि हमदो जाम्बासो खामानि गैलालै थाबजोब्बाय हनै हमनो मोनबायमोन आथिङाव माने दैजों गावबानो जायोमोन गरसिन ओरैबाय गासैबो लाबोखौ दे जालालै मानसिफ्रा हनै ओइ गालबो गन लानाय गनजों आसिलाय गरजों नै हमदा नारसिनदो ओइ आरासिबो गन नारसिनगरजों हमदोलाय आदारजों आयै गनजों दासो साबसे गोदोना हम नङाबा हमबाय मोनबायलै मोनबाय बिराद दुगा सालामनो आं दहायनो हमनो होनखादोंमोन मोनबाय फाइनालि हमबाय नै बावनो हमनो मोनबायमोनलै हाग्रा गाखोनायावनो
होमबाथ' दंबावोलै बियो बाहाबा खारफिनबाय औ हमदो नारसिनबावसैया बोरो खर'आव नारसिन गोदोराव नारसिनदो औ हमदो मा उरगान गोदोराव नारसिनदो मेंबाय बुस्थुआबो हमदो माथो जाबाय बुरिया नारसिनदो औ माथो गोदोराव हमदो माथो बिसो दा ट्रेनारा बिसो दा सोनो दा खारफिननायदों बाब मारै जाखो जिखौ मारै सानाया आयो बारे गगासिनो दं गारि सायाव दोनखाबायमोन गारि सायाव दोनबाबो गगासिनो दं बेयो बारहोगासिनो दं बै नेट सानाया जायाखै नेट साराफ्रा बारा ट्रेनिं लोंस'वाखै हमफिनबाय एबार अनेक दखान खारनानै दं गैला बे सिगिनाव नङा नै मानसिया माबा जाबावबायसो आसु नांजाबावबायसो आसुखौ नांजाबाय नै फाइनालि मोनबाय सासे खुसिर जाबाय एथ' बेदलायानो साला सासेया बिराद खम बेदला बे